दा दिनैनि सानाव जुदि हानजानिफ्राय जिथु नोंथाङा सासे UPPL राजखान्थि हानजानि दायो दैदेनगिरि जाना दं खैराबारि बियाबाव जुदि नोंथांनो टिकेट होयोब्ला नोंथाङा गेलेनो थाखाय राजि ना? आंनियाव आंनि बेकग्राउन्डआ आंनि न'खराव रावबो बिदि पलिटिकेलि अर्गानाइजेसनेलि लिडार जाबोआखै आरो जोंनि गामियावबो बिदि इमान माबा गैया माने परिबेस गैया। दिनै मोनसे सोमावसारनायनि गेजेरजों एबसु खामानि मावनायनि गेजेरजों रायजोजों सिनायथि जानो मोन्दों आरो रायजोजों बिबान लानानै खामानि मावलांनायनि परिबेसखौ मोन्दों। दा बुंदों जे सोमावसारनाया दिनैबो जोबाखै। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ नोंथाङा बिबान एंगारनानै दिनै गुबुन मोनसे जिथु राजखान्थियारि हान्जाजों आगान सुरनो नाजादों बे समाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव जिहेतु बिथाङा बै समाव दङमोन। जितु BJP राजखान्थियारि हान्जानि जि सासे बिजाथिया देरहादों देग्लाय माबायदि माबायाव दङ थासारियाव दङ UPPL राजखान्थि हान्जाया नोंथांनि बियाबाव दैदेनगिरि खालामबाय बिथांमोना फैनो हादोंबा बिथांमोना फैयालासिनो खैराबारि समस्थियावल' माने अपोजिसन खालामबाय थानाय मा जानो जेनेबा माने खैराबारि समस्थिया निश्चय बन्सित जागोन खैराबारि ओनसोला निश्चय बेक जागोन आरो माहारियारि सिनस्रि आफाद एबसु बेखौ नागारनानै दिनै राजखान्थियारि फोथाराव हाबनायनि आन्दोआव नोंथांनि फारसेनिफ्राय बेक्तिगत बेबायदि माबाफोर दङ नामा? सोमावसारनायजों दिनै जोङो गाव हिसाबै गसंथानो हाबाय 30-40 बोसोरनि खम समनि गेजेरावनो आरो बियो दिनै जितु सोमावसारनाया राजखान्थि भाबै सोलिगासिनो दङ। दा बेखायनो जों गुबुन राजखान्थि गुबुन आफादफोराव गुबुन हारि बेरेखा गुबुन खामानिफोराव थायालासिनो बड'फाया जोंनि थाखाय जेनेरेसननि थाखाय जाथिनि थाखाय सुप्रिम सेक्रिफाइस खालामना गालांनायनि थाखायसो दिनै जोंनि बर' हारिया गावनि आथिं गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान लानानै समाजनि थाखाय गावखौ बावसोमना खामानि मावबोनाय धरणी बर'आ गुबुन गुबुन राजखान्थिनि अनगायै UPPL राजखान्थि हान्जायाव मानि थाखाय जयनिं जाखो? फैगौ बिसायख'थियाव खैराबारि बियाबनि बिजाथि महरै धरणी बर'आ बिजाथि गसंनो थाखाय दिनैनि सानाव साखाफारा जादों नामा? एबसु एंगारनानै राजखान्थि हान्जायाव जयनिं जानायनि आन्दोआव मा दं? गोबां बायदि बायदि सोंथिनि फिननाय नागिरनानै जोंनि बड'सानि खौरांगिरि सोरांसार बाग्लारिनि मोनसे मोगामोगि आयदाखौ गाबोन मोनाबिलि 6 रिंगायाव नुनो मोनगोन।